हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव दिनैहाय जों शिलंनिफ्राय गुवाहाटीसिम थांगोन बिनि सिगांनो जों मोनसे मोजां जायगायाव हाबलांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो मिथिगोन जों बबे जायगायावहाय हाबलांगोन दिनैहाय ओरैबायदि मोजां जाहैदों जायगाया मिनि पेहेलगाम नै नामाबो नै माबायदि नै माबोरै फैगोनखौहाय लुम इर होनगोन नामा मायो फिं अंगाद नामा होनगोन मिथिला बुंनो रोंला दे फट' नायग्रोनोसै माबायदि बिसिनाबा मारै मारै रायलायो बिसिना डेन्जार जायोना रायलायनायफ्रा प्रनाउनसियेसनफ्रा नै बेनो जाहैदों लोगोफोरनो मिनि ओरैबायदि पेहेलगाम बरिया नुदों फट'आवलाय नायनोसै रियेलाव माबायदि नायहैनोसै रियेलाव माबायदि ओमफ्राय नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजोंनो देखायनोसै लोगोफोर दै गरायबो दं ना गरायबो दं नै गरायबो लकेसना एसे लकेसना बेसे जायो बेनिफ्राय लकेसनाथ' बारा गोबाव जानाय नङालै नै 1 hour 10 minutes Head northwest, then turn left. Let's go. Gila ni mana? Ubah gila sih nengi nang ne. Nengi licin. Kau nak segitu. Mama lah betul lah. Kau kaya Zapin ni. Dekouai. Ini yang guati tu kan? Guati simlo di ni hai. Mana kaman dong aja nak? Guati berat kaman dong. Kek ni saman nager nanggo, mananggo. Wedding season jabai. Mana bustu bay nanggo kek ni jar na. Kau kan itu paden. Ne. Tapi dah. Helmet kan sih. Asik. Aesthetics Homestay. Bye bye. Umiam lek मोनफैबाय लोगोफोर जों नै दा बेवहाय फट' लानोसै ओमफ्राय हिन्जावखौबो फट' खेबना होनोसै बेयाव फट' लानो होनो नै बेनो आरोना लेकआ उमियाम लेक फट' खेबजागोन दा बरियानो ने ओमफ्राय बेनिफ्राय बारा गोजान गैला बेसेबां नंगौथाय बेनिफ्राय बारा गोजान गैला लोगोफोर नै बेनिफ्राय only 21 minutes 8.3 किलोमीटरल'सै नै बारा गोजान गैला नुहैथारसिगोन ने मिनि पेहेलगामखौ सानफ्लावार बिबार खादों नै दा फट' लागोन आंखौसो हमजाहोनायनि वाव बरिया माथो गिदिं नामा हाग्रानिसोलै खाजायो जेबो नङा coba mana lah pak sunflower ko bar nih lawai nih kita foto lagi nih kita foto video kan sunflower sih Pahalgam mau mini Pahalgam mau नै लोगोफोर जोङो दायो मिनि पेहेलगाम थांग्रा लामाखौ मोनफैबाय नै बिथिंहाय गुवाहाटी थांबाय ओरैहाय दा जों नै ओरै हाबनोसै लेफ्ट साइडजोंहाय ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय फैब्ला ओरैहाय माने राइट साइड जायो आरो राइट साइडजोंहाय ओरै थांगौ नै मिनि पेहेलगामा ओमफ्राय नै ओरै थांबाय जाहैबाय शिलं उमियाम लेक ओरैहाय जों ओरैनोसो फैदों नालाय दा ओरैहाय जों लेफ्ट साइडजों हाबनोसै बारा गोजान गैला बेनिफ्राय only 7.4 किलोमीटर नै 19 minutes दा जों बेजोंहाय थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय नायहैनोसै मिनि पेहेलगामखौ ना दसे नैबेयाव लाखिथ'बाय जोङो भिउ पइन्टआवहाय नाहरनो होननानै ओरैहाय नै उमियाम लेकखौहाय बेनिफ्राय नोंथांमोन देखायनोसै ओरैबायदि मोजां नुहरखायो लोगोफोरनि बेनिफ्राय नुहुरजोबखायो आरोना फैदो नायदो नै ओरैबायदि बरिया नुहुरो आच्छा नाइस नै लोगोफोर मोनफैबाय आरोना नै बेनो नै वेलकाम टु लुम है बुंनो रोंलाहाय बुंनायानो साबसिनसो उमबिर नामायलाय mana isna सोंसै दा मा होनना बुंनानैहाय सिगाङाव माने सिगाङाव पार्किं दङ नै 2 व्हिलार नै माबाखा 100 खा फैथि 10 थाखा लोगो लानांगौ 100 खा लार्जआनो 500 खा फिसा फैयोबा नै गोरलैफोरनि गेलेग्रा माग्रा दंजोबो आरो नै दा जों बेवहाय 100 होबाय पार्किंनि ओमफ्राय एन्ट्रिनि गैया नामा एन्ट्रिनि गैखायादां बेनो खोमा नै क्लजिं टाइमा 5:30
PM Mini Pahalgam बेवहाय थांथ' हाखाना हास्लियावथ' ओंखायनो जोंनियावनो नैथिंहाय नै लोंजाब नामा बेबायदि लार्ज भेहिकेलासो 500 इदियासो औ दायो जों मोनफैबाय लोगोफोर मिनि पेहेलगामाव नैबेखौनो बुङो जाहैदों मिनि पेहेलगाम नै स्कुलनि गथ'फोर दंफैयो बिराद नै गावबा गाव सोरबा नै रिल्स बानायगासिनो ओरैबो नै बिराद बुरजा बास कन्डाक्टर दं दे गराय दंमोन जों गरायखौ गाखोनो सानसामोनलाय ना गथ'फ्रा गाखोजोब्बाय गरायखौ गाखोनो सानसामोनलाय जों लोगोफोर गथ'फ्रानो गाखोलांगासिनो दं एसे बेजों थांबावनि जों ओरैबायदि मोजांखा ओरैबायदि समायना जायगा बे ने मोजां मोनदों दा बरिया मैया जों थांनाय साबसिन नै बेनिफ्राय जा मोजां नुयो आरो नैबेवहाय फट' लाखांबाय आं ओरैबायदि मोजां नुयो फट'आवहाय बैथिं नैबे बिफाङा बिराद मोजां सायख्लुम खालामो आरो सायहानो बेवहाय बिराद मानसिफोर जिरायनानै दंलायो हनै स्टुडेन्टफोर मोजां नुयो जायो जों Hi vlog pe we are vlogging right now hello Is he your brother? my husband Oh, belated congratulations. thank you How many years has it been? not even 1 year Oh, congratulations. thank you Happy anniversary. wow biराद मोजां जायगाया नै बरिया ल'खा बै गाहायजोंबो दङ बिथिं ना गाहायजों देखायनि आं दे थां लाना फैदो जुथाया थां ओइलाय बैयाव थां फै आं ओरैहाय देखायनो लोगोफोर नोंथांमोनहाय ओरैजोंबो दं ओरैबायदि गुसु जायगा नै बेवहाय थान्दा ल'खा नै बिथिंबो ओरैबायदि गुवार जायगा आरो गोसोबायदि आराम जिरायनानै थानो हायो आरोना नै हरै शुटिं सोलिगासिनो दं नै नै बेनिफ्राय ओरैबायदि मोजां लोगोफोर फट' खेबजानो बरिया दंखायो बेयाव खेबजाखांबाय जों ओमफ्राय हिन्जावखौबो खेबबाय आं नै बेवहाय वाव बरिया मा थांबावबाय नामा एसे गाहायाव थांबावनायसै लोगोफोर जोङो नै ओरैहाय माबायदिथाय ओरैहाय नै नायलांबावनि औ स्कुलनि गथ'फोर वाव फट' खेबजालादों नै मोजां ने ओरैबायदि बरिया नुखायो लोगोफोर नै हिट आरोना समायना नै बेयाव फट' खेबजागोन जों ओइ सानैजों खेबजानांगौनिबो सोरबा खेबनोसै नामा मिनि पेहेलगामाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय लोगोफोर गोसोखौहाय बिराद मोजां जायगाया मा बुंबावनो आरोना गुसु थान्दानो ओरै गाहायजों दंबावोमोन नै गाहायजोंहाय जिरायनानै थाग्रा दंलायनाया बिराद मोजां नै ओरैहाय गाहायावबो हनै दंजोबो थांबावबाय नामा बेयावनो गोजोननायखौ मोनो औ ओरैनो गोजौ थांनो जाबाय